लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि ब्लगा प्रेक्टिसनि ब्लग आरोना माबा रिहार्सल जागासिनो नै बेयावहाय माबानि थाखाय सानजा उदालगुरि प्रग्रामनि थाखाय 7-8आव दङ माबायावहाय अरांगेला बिलाव बिनि थाखायनो प्रेक्टिस लागासिनो नै गेवलां ओमफ्राय बागुरुम्बा बारदै सिख्ला मा मोसानाय दङथाय जायखिजाया प्रेक्टिस लागासिनो ओमफ्राय आंबो एसे नायनो फैदों आरोना बेयावहाय ओमफ्राय बिसोरनि प्रेक्टिस खालामबाय थानायखौनो आङो एसे ब्लग भिडिअ लानो नागिरदों जायफोरा आंनि ब्लगखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्रायो मुथुआ आंखौबो बेयावहाय मोसानो थिनबाय थादों ओमफ्राय र' मोसानो गोसो जाबा मोसानोसै गोसो जागोन ना जायाथाय जायखिजाया फैखाबाय आरोना बेयावहाय दे लोगोफोर बिदिब्लालाय नायलांबाय थादो मा बुंदो नायलांबाय थादो सानजा उदालगुरि जथाय बैसागु खुंथाय बेयाव बाहागो लाहैनो थाखायनो रिहार्सेल खालामनाय जादों नैबे 21 आरो 22 एप्रिलाव जागोन बे प्रग्रामा अरांगेला बिलाव बेयाव 6टा आनसलिकआ बाहागो लायो स्पेसियेलि बर' बाजार रौता नोलोबारि माजबाद आरो बरसला बे 6टा आनसलिकआ जथायै बे बैसागु खुङो आरो बे 6टा आनसलिकनि गेजेरावनो गासैबो हारिमुवारि बादायनाय लोगोसे भलिबल गेलेनाय बायदिसिना खेला दुला बे बादायनाया जायो आरो दा बेखिनियानो ओमफ्राय प्रेक्टिस लानाया खैदिनसो जाखोथाय प्रेक्टिस लानाया सानब्रैसो जाबाय सानब्रैसो जाबाय औ बिसोरो दामना नांबाय थायो थांनो ओंखारदो मिया बलनिफ्राय दंमोन ओमफ्राय आं दाखालि माबायना गामियाव लोंना थाबाय थांनायासो ना बे थांखालि ओंखारदो ओमफ्राय दा बाहा थांनो गामियाव माला गामिनियालाय हा ओमफ्राय नों दायो न'आव थांसै दे नै दायो माबा जागासिनो बारदै सिख्ला मोसानाय जागासिनो बारदै सिख्ला नै बेखौ लादो नै जाग'वाखै मोसानाया मिथिंजाय नायग्राफोरबो दङ नै बे सियार लाबोलै नों मोसायाखै मोसानो होमबा इयाव गैया मानो हाया माब्ले नों मोसायाखै मेनेजार दैदेनगिरि होनदो नारायणसो आलाय मोसागोन सानदों रुले खाथिद्रायाव फायनाङाब्रा आं नायदाव नांदों ना दे सिबु आंखौ थिनहरदों ओमफ्राय सिबुआ हिमालय स्टाइलै आफाया दायो हिमालय टप सायाव गोलैना दङ आं फैनांगौ जादों नारायण नै बेयाव मोनसे हाबाफारि सोलिदों मोसानाय बागुरुम्बा मोसानाय गेवलां मोसानाय जोबोर गोजोननाय मोन्दों फैनानै नारायण बाबलि मा मैगं जाबोखो माबासोमोन दालि आलु बाथोन बालाखौ फैफिन दे जों माला हालाय गोथावानो माथो देलाय खनलाय दा नों खन दे नों खनखागोन दा
neng kon kagan onga kon kagan kon de dana kon ka ori phebo sosilos kon genne sosilos de lagau Icinai dah hon. खुगा मेथाइ खनगोन नै जोंना रिंसारा एसे रिहार्सेल खालामदों आरो खननो थाखाय ini unaवहाय मा मोसाबावगोनथाय नायलांबाय था लोगोफोर एसे देखायलांनि आङो जावजा मोसाग्राफोरखौ रेडि खालामलाय गोसो मिनि मोसाबासो मोजां नुयो जादो ओमफ्राय नै लास्टारावहाय आङो बे माबायावनो सानजा उदालगुरिनि प्रग्रामावहाय मोसानो थाखाय एसे प्रेक्टिस लाबाय मिथिंगा रानि आरो गुवाहाटी सारियालिखौ मोसागोन जोङो ओमफ्राय साननैसो जाबाय नालाय बे संखौ मोसाथारिया ओमफ्राय फर्मुलाखौनो बावगारजोब्बाय आरो ओमफ्राय नै एसे गोदान फर्मुला लानानै सोलोंगासिनो जाग'वाखै गाबोनबो सोलोंबावगोन मोना जानायखाय जोङो दोनथ'बाय ओमफ्राय आं ब्लगखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै जुदि आंनि ब्लगखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होदो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय